हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ। दायो आं नोंथांमोननो अरुंधति गोल्ड स्किमनि बागै भिडिअ खालामदों। नोंथांमोना जायफ्रा कर्ट मेरिज जायो 50,000 रां मोनसिगोन। तो आरो मा डकुमेन्ट्स नांगौ आरो बैसोआ बेसेबां जानांगौ आरो फरायनाय बेसेबां थानांगौ आं नोंथांमोननो गासिबो डिटेल्सखौनो होगोन आरो सोर मोननो बे रांखौ नोंथांमोना नैबे एमाउन्ट 50,000 दायो गोदान जाबाय अरुंधति गोल्ड स्किमाव नोंथांमोना जायफोर एलिजिबल जायो बे रांखौ मोननाय जायो दान मोनसेनि गेजेरावनो। स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो बोरै एप्लाइ खालामनांगौ आं गासिबो डिटेल्सखौनो होगोन। तो नोंथांमोना दासिमबो चेनेलाव साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै लाबानो जाबाय। दा बेनिफ्राय जों थांसै अफिसियेल वेबसाइटआव नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनगोन अफिसियेल वेबसाइटखौ बेयावनो एप्लाइ खालामनो हायो। दा बे स्किमखौ सोर मोननाय जायो जों गासिबो डिटेल्सखौनो बेयाव नायनोसै। तो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। दा बिदिब्ला जों थांसै फैदो अफिसियेल वेबसाइटआव। दायो फैबाय अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय नोंथांमोना 3 डट्स मोनदों बेयाव थुबानो लेंगुवेजआ सेलेक्ट जायो। दा बेयाव एसामिस दङना दा नोंथांमोना बे 3 डट्सआव थुनानै एसे गाहायाव बोख्लाय ट्रेन्सलेट दा नोंथांमोना नैबे ट्रेन्सलेटआव थुना हो अब्लानो बियो इंलिशनि जायो। तो नोंथांमोना बे ट्रेन्सलेटआव थुना होनांगौ अब्लासो इंलिशनि जायो नङाबा एसामिसनि जायो सिनायनाय नङा। दा जों बेयाव थुनाय लोगो लोगो बियो लडिं जाबाय बेनिफ्राय दायो इंलिशआव जाबाय। तो नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों दायो इंलिश जाबाय। दा जों नायदो बेयाव मा थायो नोंथांमोना गासिबो डिटेल्सखौ नायनो हासिगोन। दा बोरै एप्लाइ खालामनांगौ मा डकुमेन्ट्स नांगौ आरो एप्लिकेसन प्रसेसआ बोरै जों बेयाव नायनो हायो। स' बिदिब्ला जों नायनोसै बेयाव मा डकुमेन्ट्स नांगौ नोंथांमोना नुगोन बेनिफ्राय क्वालिफिकेसन बेयाव नुगोन आरो नोंथांमोना नैबेथिंहाय तो राइट साइडआव दङ। तो नोंथांमोना बिथिं एप्लिकेसन प्रसेसखौ मिथिगोन आरो बोरै खालामनांगौ। दा जोङो जागायनोसै बिदिबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। दानिया लोगोफोर नोंथांमोना एप्लाइ खालामबा अनलाइन एप्लिकेसनाव थुना होनांगौ बेयाव। तो नोंथांमोना नैबे अनलाइन एप्लिकेसनाव थुना होदो बेनिफ्राय स्टेटास नायनोबोला जोङो स्टेटास मनिटरिंआव नोंथांमोना थुना हो अब्लानो जादोंना जायाखै जों नायनो हायो जे नोंनि राङा मोनदोंना मोनाखै बेसेबां गोबाव नांबावगौ बेखौ नायनो हायो। ओमफ्राय डाटा रिसिटआव थुयोब्ला नोंथांमोना गोदानै डाटाखौ खालामफिननो हायो आरो। तो नोंथांमोना गोदान एप्लाइ खालामनो हागोन जुदि नोंथांमोना मिस्टेक जाफ्लांबायोब्ला। स' बेखौ दोनथ'बाय दानिया जों नायनोसै बेयाव माखासे गाइडलाइन्सखौ जे बे रांखौ सोर मोननाय जायो नोंथांमोना बेयाव गाइडलाइन्सखौ नायना लाग्रोदो। दा बेयाव लोगोफोर स्किमनि बागै लिरनाय दङ। दा बेयाव बुंदों आसाम स्टेटआ बे फाइनान्सियेल मोनसे हेल्प आरो जायफ्रा माने फिसाजो बिलायोब्ला माखासे रां नांगौ जायोना जेरै सना बायनो बा गहेना बायनो। दा बेखौनो जायफ्रा बायनो हाया एबा जायफ्रा माने दुखियानि तो बिथांमोननो फाइनान्सियेल एसिस्टेन्स होनाय जायो आरो जायफ्रा हाबा जाबाय बिलाइनायाव तो बिथांमोननो गल्ड स्किमनि थाखाय होनाय जादों। दा बेयाव रां होनाय जायो दाना गल्डनि सोलाय गल्ड मोना दानिया रांसो होनाय जायो। ओमफ्राय नोंथांमोना बेखौ जायफ्रा हाबा जायो नोंथांमोना मोनगोन आरो बेखौ हिन्जावफ्राल' मोननाय जायो। दा बेखौ प्रभाइड खालामदों आसाम स्टेटआ आरो दा नोंथांमोना बेयाव मोननो हागोन जायफ्रा इलिजिबल जायो। नाथाय गोरोबनांगोन जायफ्रा माने गोरोबगोन अब्लासो बे रांखौ मोननो हायो। नाथाय कर्ट मेरिजखौ बयबो जानो हायो नाथाय नैबे स्किमाव जायफ्रा इलिजिबल जायो अब्लासो रांखौ मोननाय जायो। दा बिदिब्ला सोर मोनगोन बेसेबां फरायनो नांगौ आरो बेसेबां बैसो थानांगौ आं नोंथांमोननो गासिबो डिटेल्सखौनो होगोन। बेनो जाबाय अरुंधति गोल्ड स्किम आसामनिफ्राय होनाय जायो। तो नोंथांमोना बेयाव मोननाय जायो। दा बेयाव लोगोफोर स्पेशल गाइडलाइन्स नायनोसै बेयाव सोर मोनमारो आरो बोरै मोननो हायो नोंथांमोना नैबाव नुनो मोनदों स्पेशल क्वालिफिकेसन्स बेनिफ्राय डकुमेन्ट्स मा नांगौ बेयावनो गासिबो दंजोबो आरो। दा बेनो जाबाय ससियेल मेरिज जानांगोन अब्लासो मोननाय जायो। दा बेयाव 1954नि मोनसे एक्ट दङ। तो नोंथांमोना बेयाव हाबा जानांगोन आरो बे एक्टनि मथे अब्लासो मोननाय जायो होनना बुंदों। तो बेखायनो नोंथांमोना नैबे गाइडलाइन्सखौ नायनाया मोजां। तो एप्लाइ खालामनाय सिगां नोंथांमोना गाइडलाइन्सखौ नायग्रोजोब। दा नोंथांमोना ससियेलि हाबा जानांगोन अब्लासो बे स्किमाव मोननाय जायो एबा नोंथांमोनखौ हाबा होनाय जायो कर्टआव। स' बिदिब्ला जों थांसै आरो माखासे गाइडलाइन्स नायबावनोसै बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों नैबे अरुंधति गोल्ड स्किमनि बागै बेयाव गासिबो माने गाइडलाइन्स होनाय दङ। तो नोंथांमोना नायनांगोन आरो बेनिफ्राय मा डकुमेन्ट्स नांगौ जोङो नायनोसै आरो बैसोआ बेसेबां जानांगौ जोङो गासैखौबो नायगोन। दा बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामनाङा जोबोर इम्परटेन्ट नोंथांमोननि थाखाय हेल्पफुल जागोन जायफ्रा हाबा जानो सानदों एबा जाखांबाय। तो बेयाव लोगोफोर माखासे क्राइटेरिया नायनोसै। दा फार्स्टआव जोङो नायगोन दा जोङो डकुमेन्ट्सखौ नायगोन मा नांगौ। दा नै डकुमेन्ट्सआ एज ग्रुपनि थाखाय नांगौ जायो माखासे सार्टिफिकेट मानोना जोंनि बैसोआ हिन्जावफोरा 18 इयार्स जाथारनांगौ बेखायनो डकुमेन्ट्स बिनाय जादों एज ग्रुपनि थाखाय। स' लोगोफोर बिनिफ्राय सार्टिफिकेट बिनाय जादों SSLC नि। दा जायफ्रा मेट्रिक पास जादों अब्लासो बे एप्लाइखौ खालामनो हायो। सानैबो मेट्रिक पास जाथारनांगोन हौवाबो हिन्जावबो। बेनिफ्राय हिन्जावफोरनि बैसोआ 18 इयार्स आरो हौवाफोरनि बैसोआ 21 इयार्स जाथारनांगौ अब्लासो कर्टआव मेरिज खालामनाय जायो नोंथांमोना कर्ट मेरिज जानो हायो। दा बिनि गाहायावबा जाया केन्सेल जायो। दा बिनिफ्राय माखासे सार्टिफिकेट नांगौ जायो लोगोफोर आरो बिनिफ्राय नायदो नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों। दा नोंथांमोना बेंक एकाउन्ट डिटेल्सबो नांगौ जायो आरो दा नोंथांमोना बेंक एकाउन्ट नाम्बार होनांगौ जायो। तो अब्ला जायनि हिन्जाव बेनावसो हाबनाय जायो फैसाया गासै
दायो 50,000 एनाउन्स खालामबाय आसाम केबिनेटआव दाखालिबो होदोंमोन दा नोंथांमोना बेखायनो बेंक एकाउन्ट डिटेल्सखौ नोंथांमोना होथारनांगोन बा नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन बेंक पासबुक कपिखौ बेनिफ्राय नोंथांमोना मेरिज माखासे डिटेल्सखौ होनांगोन दा बेनो जाबाय माने बे गिबि हाबा जादों होननानै माखासे फरवार्डिं नांगौ जायो दा नोंथांमोना बेखौ लाना फैनांगौ जायो बेनिफ्राय इनकाम सार्टिफिकेट नांथारगौ जायो हिन्जावनि न'खरनिफ्राय इनकाम सार्टिफिकेट नांथारगोन थ' नोंथांमोना बेखौ प्रभाइड खालामनांगोन बेनिफ्राय लोगोफोर इनकामनि खोथा दङ एनुवेल इनकामा 5 लाखसनि बारा जानो मोना जायफ्रा 5 लाखसनि बारा खामायो बे रांखौ मोननाय जाया बिनि गाहायाव जानांगोन अब्लासो नोंथांमोना सिलेक्ट जागोन बेनिखायनो इनकाम सार्टिफिकेट नांगौ जायो नोंथांमोना बेखौ सार्कोल अफिसनिफ्राय लाना फैनांगौ हिन्जावनि न'खरनि जानांगोन जायखिजाया इनकामा थ' नोंथांमोना बेखौ लाना फैनानै आपल'ड खालामनांगौ जायो थ' बेखायनो नोंथांमोना बेखौ सार्टिफिकेट नोंथांमोना इस्यु खालामना लाबानो जाबाय दा बेनिफ्राय जों नायनोसै माखासे क्राइटेरिया थ' नोंथांमोना नायलांबाय थादो गासिबो डिटेल्सखौ मिथिलांबाय थागोन थ' बिदिब्ला लोगोफोर जों एप्लाइ खालामनाय प्रसेसआव थांनोसै नोंथांमोना बेनिखायनो अनलाइन एप्लिकेसनाव नोंथांमोना थुना होनांगौ अब्लानो एप्लाइ खालामनाय प्रसेसआव जोङो थांनो हायो स' बिदिब्ला आं बेयाव थुनोसै दा बेयाव थुबाय लडिं जागासिनो दङ दा नोंथांमोना बेयाव थुनाय लोगो लोगोनो दानिया SMS आखरसो फैग्रोयो दा बेबायदि फैयोब्ला मा खालामनांगौ गोजौआव 3 डट्स मोनदों थ' बे 3 डट्सआव नोंथांमोना थुनानै बेखौ ट्रान्सफार खालामनो हायो लेंगुवेजखौ नोंथांमोना माने चेन्ज खालामनो हायो आरो स' बेखायनो जोङो नोंथांमोना नैबे SMS आखरखौ नाङा सिनायाब्ला जोङो 3 डट्सआव थुनानै जोङो लेंगुवेज चेन्ज खालामनो हायो दा बेखायनो आं बेयाव थुनोसै नोंथांमोना नैबे 3 डट्सआव थुदो दा बेयाव थुनाय लोगो लोगो गाहायाव बोख्लायनानै जोङो ट्रेन्सलेट मोनोना बेयाव थुनाय लोगो लोगो अट'मेटिक इंलिशनि जायो नोंथांमोना बेबायदि थुनानै ला दा बेयाव नाय माखासे क्राइटेरिया होनाय दङ दा नोंथांमोना बेबायदि दङ आरो अरुणधति गोल्ड स्किमनि बागै दा बेयाव नोंथांमोना ससियेल कमिउनिटि बेबायदि नुदों दा नोंथांमोना बक्सआव थुनांगोन बे बक्सआव थुनानै सेलेक्ट खालामनांगोन दा सेलेक्ट खालामनानै नोंथांमोना बेयाव माखासे ट्राइब्स नुदों दा बेखौ नाङा जोंनो जों आदार्सआवसो नांगोन लोगोफोर जों आदार्सआव होनांगोन दा जों आदार्स होबानो जाबाय जोङो माने ट्राइब्स नङा नालाय थ' बेखायनो आदार्सआव होदो बेनिफ्राय दानिया जोङो एनुवेल इनकामखौबो जों होनांगोन बेयाव लोगोफोर नोंथांमोना टाइप खालामनो होनांगोन जायखिजाया थ' जोङो ट्राइब्स नङा थ' बेखायनो आदार्सआव होबाय बेनिफ्राय दानिया एनुवेल इनकाम फेमिलि इनकाम हिन्जावनि न'खरनि दा बेसेबां नोंथांमोना बेयाव टाइप खालामना होदो जायखिजाया 5 लाखसनि गाहायाव जानांगौ नोंथांमोना बेखौ मिथिखाबाय बेनिफ्राय दानिया नेक्स्टआव थांनोसै नैबाव माखासे मेरिज एक्ट दङ दा नोंथांमोना बेखौ येस होजोब गासैखौबो येस होबानो जाबाय दा बे स्किमा जाबाय HSLC पास जाथारनांगोन थ' बेखायनो सानैबो हौवाबो हिन्जावबो HSLC पास जानांगोन अब्लासो मोननाय जायो स' बेखायनो येस नोंथांमोना बेयाव होदो थ' दानिया लोगोफोर थांबाय जोङो डिस्ट्रिक्ट थ' नोंथांमोना बेयाव डिस्ट्रिक्टखौ गावगाबागाव बासिना लादो बेनिफ्राय दानिया साब रेजिस्टार अफिसा बेयाव फैखायो बक्सआव थुनाय लोगो लोगोनो दा नोंथांमोना जायखिजाया सेलेक्ट खालामदो जेरावनोखि हाबा जादों दा रेजिस्टार जानायखौ होदो बेनिफ्राय दानिया नेक्स्टआव बेयाव कयना थ' हिन्जाव गोदान नामखौ नोंथांमोना लिरनांगोन आरो थ' बेयाव हिन्जाव गोदान नामखौ लिरनांगोन होनना बुंदों थ' बेनिफ्राय दानिया नोंथांमोना सेकेन्डआव गाहायाव हौवानि नामखौ होबानो जाबाय दा फार्स्टआव हिन्जावनि नामखौ होदो बेनिफ्राय सेकेन्डआव नोंथांमोना हौवानि नामखौ होनांगोन अब्लानो बे जायगानि फिलआप खालामनांगोन नोंथांमोना बेखौ टाइप खालामदो हौवानि नामखौ होदो बेयाव बेनिफ्राय दानिया सेकेन्डआव नोंथांमोना हौवानि नामखौ होसे होनानै गाहायाव फैबावनांगोन थ' गाहायाव फैनानै नोंथांमोना फादार्स नामखौ होदो कयनानि एबा हिन्जाव गोदाननिखौ होना हो बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों फादार्स नामखौ होना हो बेनिफ्राय दानिया आरोबाव मादार्सनिखौ नोंथांमोना गाहायाव होनांगोन स' बिदिब्ला नोंथांमोना आरोबाव नोंथांमोना होदो गाहायाव मादार्सनि नामखौ होदो थ' बेनिफ्राय दानिया एड्रेस नोंथांमोना एड्रेसखौ होनांगोन फुल एड्रेसखौ होनांगोन लोगोफोर नोंथांमोना फुल एड्रेसखौ होनानै होबानो जाबाय हिन्जावनिखौ थ' नोंथांमोना बेयाव होनो हागोन स' बिदि जाबाय दानिया थांसै नेक्स्टआव दा मेरिट कमप्लिसन अफिस थ' नोंथांमोना बबेयाव जादों बेखौ होनांगौ आरो एक्सुवेलि बेखौ होनांगोन नोंथांमोना बेनिफ्राय दानिया नेक्स्टआव नायदो नैबेयाव माखासे दङ थ' नोंथांमोना डेट माब्ला हाबा जादोंमोन बेखौ होबानो जाबाय माब्ला हाबा जादोंमोन बेखौ होनानै हो नोंथांमोना जायखिजाया डेटखौ मेनसन खालामना होबानो जाबाय माब्ला हाबा जादों बेखौ नोंथांमोना सार्टिफिकेट मोनखागोन ना हाबा जानायनि बेयाव डेट थायो थ' नोंथांमोना होनांगोन आरो स' बिनिफ्राय इमेल आइडि थ' नोंथांमोना होनो हायो हिन्जाव गोदाननि डेट अफ बार्थ नोंथांमोना होथारनांगोन बेखौ होनो दाबाव स' डेट अफ बार्थआ लोगोफोर नोंथांमोना हौवा गोदाननिखौ होनांगोन डेट अफ बार्थखौ मोजां होबानो जाबाय बेनिफ्राय बेंक एकाउन्ट डिटेल्सखौ नोंथांमोना बहायना होनांगोन IFSC क'डखौ मोजाङै होबानो जाबाय मानोना फैसा होगोन नालाय बे बेंक एकाउन्ट नाम्बारा हिन्जावनिसो जागोन बेनिफ्राय नोंथांमोना बेंक नामखौ लिरना हो बेनिफ्राय दानिया आरो गाहायाव दङ ब्रान्च थ' नोंथांमोना ब्रान्चखौबो लिरनांगोन ब्रान्चखौ मोजां होबानो जाबाय जाहाथे फैसा सोनायाव जेबो दिगदार जायै बायदि बेनिफ्राय दानिया नै माखासे दंबावो डिटेल्स दा नोंथांमोना एप्लिकेन्ट नेमखौ नोंथांमोना इंलिशनि मोजाङै जेरै पासबुकआव दङ बिदिनो सेम टु सेम लिरना हो बेनिफ्राय बेंक एकाउन्ट नाम्बारखौ नोंथांमोना टाइप खालामना होदो अब्लानो जासिगोन दा फाइनालाव फैबाय दानिया केपसा थ' नोंथांमोना केपसाखौ जेरै दं नोंथांमोना इन्टार खालामनांगोन
दा नोंथांमोना नुनो मोनो केपसाखौ जेरै दं नोंथांमोना बेबायदि इन्टार खालामना होबानो जाबाय कड नाम्बारखौ बेनिफ्राय नोंथांमोना साबमिट थ' नोंथांमोना साबमिट होनांगोन आरो दा साबमिटआव होनाय लोगो लोगोनो बियो एप्लाइ जासिगोन नोंथांमोननि अरुणधति गोल्ड स्किमनि एप्लाइ जाबाय आरो फाइनाल जासिगोन बेनिफ्राय नोंथांमोना एक्न'लेजमेन्ट डाउनलड खालामनानै लादो अब्ला नोंथांमोना आइडि मोनगोन नालाय दा आइडिखौ लानानै नोंथांमोना स्टेटासखौ नायबाय थानो हासिगोन ट्रेक खालामनानै जे नोंना जादोंना जायाखै थ' लोगोफोर बेनोसैमोन अरुणधति गोल्ड स्किमनि बागै भिडिअ खालामबाय नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन आरो बेबायदि स्किमनि नोंथांमोना आपडेटखौ मोनबाय थागोन।